गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ हारानि केन्सार बेरामजों भुगिना गुवाहाटीआव फाहामथाय लागासिनो थानाय दुखुथिया सुबुंखौ बर' आइजो दैदेनगिरि अनजालि दैमारिया हेफाजाब हैदों। डक्टर अनजालि दैमारिया दुखुथिया सुबुं सहिमा मोसाहारनो राङारि अनसुंथाइ हैदों। मैया मोनाबिलियाव अनजालि दैमारिया सहिमानि बिमानो 40,600 रांखौ बेराम फाहामथायाव हेफाजाब जानाय बायदि गथायना होयो। खुंगा 15थि औवाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंगा 14थि औवाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 1 नं हिराफारायाव गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जथायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानावगिरि मुर्शिद खोरोमदाव औवारि बिथाङा। गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सोमदोन ब्रह्म बिथाङा। थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानावगिरि बानेश्वर बसुमतारी बिथाङा। सुबुं अनफावरि खौरां। दुखुथिया सुबुंनो थै दान होदों। केन्सार बेरामजों भुगिनांनाय 16 बोसोर बैसोनि दुखुथिया थरायना सहिमा मोसाहारनो थांनाय दिनखालि चिरां जिल्लानि राइडार हान्जानि सा 6 जोहोलावफ्रा गुवाहाटीआव थांनानै गावसोरनि बेसेन गोसा थैखौ दान हैदों। एयार हस्टेसाव साख्रि मावनायखौ बर' रायजो राजाफ्रा बरायदों। बिश्वनाथ जिल्ला गुफुर हालामनि सिङाव थानाय ककिला सेन्टारनि रायजो राजाफ्रा मोनसे समनि एबसुनि आन्दोलनकारि सुभाष औवारिनि नैथि फिसाजो नैना औवारिया एयार हस्टेसाव साख्रि मोननायखौ बरायदों। हाग्रामा महिलारिया मोनफ्रोमबो हारि माहारि आरो मोनफ्रोमबो धोरोमखौ मान होग्रा आरो अनग्रा सासे दैदेनगिरि होनना बिटिसिनि बारग' डेपुटि चिफ काम्फा बरगयारिया बुंदों। बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्फा बरगयारि बिथाङा हाग्रामा महिलारिनि आरएसएसनि दैदेनगिरिखौ लोगो हमनायनि सायाव खेंफोरथि होदों। बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो गुबुन धोरोमखौ नासयाखै। बिपिएफ दलाव गोबां ख्रिस्टियान धोरोमनि दैदेनगिरिफोर दङ जेरै प्रमिला रिहन एमानुएल बिथांमोना बिपिएफनि साफा गोजौ थाखोनि दैदेनगिरिमोन होनना काम्फा बरगयारिया बुंदों। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, सिं सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। सौदी आरब हादराव रंजानायनि दोहौ। गासै बुहुमानो नोजोर होदोंमोन फुटबलनि राजा आर्जेन्टिना आरो सौदी आरब हादरनि बुहुमकाप गेलेनायखौ। मैया मेचआव लियनेल मेसिनि आर्जेन्टिना हादरा सौदी आरबजों 1-2 गलाव जेननो गोनां जायो, जायखौ लाना गासै बुहुमावनो चर्चा जायो। लोगो सौदी आरब हादराव रंजानायनि दोहौ। मिथिनाय बायदिब्ला दिनै गासै सौदी आरब हादरावनो सानसे सरकारि बन्द फालिदों आरो सरकारि फारसेनिफ्राय साफ्रोमबो बुहुमकाप गेलेगिरिनो गंफा दामि गारि अनथोब होगोन होनना फोसावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मुगैथाव सासे फोरोंगिरिया गावनि फरायसुलिखौ जिनाहारि खालामदों। चिरांनि बासुगाव टाउनाव फोरोंगिरियानो फरायसाखौ जिनाहारि खालामदों। मिथिनाय बायदिब्ला बे जुनार फोरोंगिरिया गोबांबार बेफोरबायदि मुगैथाव लाजिथाव जाथायखौ खालामदों। रागा जोंखांनाय जिनाहारि खालामजानाय फरायसुलि गामिनि रायजोफ्रा फरायसालियाव फैनानै जाय फाराफारि फोरोंगिरि दीपक भगतखौ सेन्देल आरो आखाइजों बुग्लिदों। रागा जोंखांनाय रायजोफ्रा जुनार फोरोंगिरि दीपक भगतखौ फोरोंगिरि साख्रिनिफ्राय होखारनो सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांदों।